Fatar hastini je kesahui tongnai rengsirngnai tongnai te kobuni borok baksa rel bai baksa ba malkhung bai ki hasteo shokpai ka phia ba borok no hapani dagemungni bisingtui saljibruni bagai quarantine toni jangna hini saklai jakmani phia ba borok quarantine ka hamke tongui mani angai tongkha laithangnai salni simi tabuksak jora belai no kebangmungni bisingtui quarantine ko klaijak aboni bagai no quarantine tongnai rok social media o borok ni jengjalni kokno pirkha hambai maru जों तब आगरतला जों कोरोना भाइरास मा जाखा नै जों तय खैजाबो पारारन बतंरो जाया पाराराव तै रख्लाय जाबो पाराबराव रं देहाय दं पाराबराव रं जों हाया हाया बाहायमला बराव किरि माने आलादा किसा सालाखौ मनि गथाव थाङो ओ काउर जों तो मुंसां जाया दाबो जरा जों कोरोना भाइरासनि सजाकसेनो जों तो साविस दं साव माखे सक्सेस नुनाय नै जों सावरो माया सिगरेट पर्यन्त मानुया बायना हावा सिनि रां नांलिया सिनि आफानि रां के 2000 तो फातार कखलाय रखो तो नांनाय ना मानि पाया थांखो नांलिया बते सिचुएशन फाइपाया गताबो नायदि जों खबर खानाव पाराबराव र जोंना आईसीयू हम देहराव दाजागै चलेलिया हाय मा तंबायला हापो सावबायला हापो नै खानाव गताबो बिसास खाया बा जे बिसास खायनाय नायदि नुनाय निरावबो जों बाहाय खेताव आगतलाव तंजां नायराव लिखिसा काहा क्लाय आइफानो साजां नायरावनि बांगै खेबलाय प्रब्लेम माइ गोथों टेम टे केपे रमासाव आइफानो तावाना बायदि सिनि बांगै जों नोंसा इंया ताबो जरा बहावबो साया बखरावबो साया बुकुंबो साया याथायबो साया माने नौ जतन नुबायनाय नौ नायबायदि जोंके कुनो मनसा मारक सिकरे कोर नारम सकरे आई कामा जतो बरो कामा न सिनि जे गुरु बरो तय फेजाग नायरो आं तले मनसा सिया सारे केसि सुति रहोजाक सिनाय संजाक मासि बसे तमासमाव सारे गसि थांगै इनि पॉजिटिव मा जागा हा फे हिस तय पाय रताबो Bogor sing hostel na tawi soiro phaja ka 23 तारिख हरो तय फेजाग 23 तारिख हरो तय फेजाग कुनो माइ बिया कुनो तै बिया के या कायर फेजाग रखाय बन परे के कुनो आमया 2 दिन परे के बिथि रोजाका माने ओ तमरो गेस्टिक बिथि रो लोमा बिथि रो पली कथा के रखायजाका मनो सादी लगे साइतबो Bera, oleh kota na, orang tunggu hero, letak ini jorati pas din kalah, orang kuno ama ya dokter faide hayu, floor ti faide, bahai taubai faide sendiri, tatang pelai. Corona positif toy phaja ke bos gastric bithi rok lomani bithi rok siroi ro phaja ko mata bomo hai treatment khai ma boro ama ya kuno seka ro khlaya musa khlaya tak 5 दिन पर बरो तुमक खानी सामने अगे सोशल मीडिया हो तो साजा बाय बमंग कोरोना भाइरास मा जाwi हाके तलां जे थांजानाय रो आईसीयू रो ओम ते हेरो सि कलाय रो सजाwi तंबायला नि खनामानि तो हा डाला से हा डाला के मासपता जरति आईसीयू रूम रो तलां जाया के ना आई डाला से न बरो कायसा ओ महाराष्ट्र रे चुनि फाइमानि बा बरो किरि बायले हा के संसा दे और कफाय फाइजा तो मनो नाय के निदान से बरो मनो किरि ga ना डॉक्टर भाई ससाय था इंसान दे के तब जे रिपोर्ट निकक फालेफिनाय रिपोर्ट के न बाहाय के रनाय रो हिसाबा रिपोर्ट रनाय रता जरति कुनो मनसा साजाया 10 दिन परे सुतियाव नाय 10 दिन परे से सुतियाव नाय के और कनि सारा ट्रीटमेंट बरो जाया बा आलादा खाइ एक्स्ट्रा खाइ बनाय जाया के भाई घर जगह मनसा आलादा ट्रीटमेंट बरो जाया मनसे के भाई के कोरोना वायरस आनाय किसा सीधा बबर पर साना सिनाय सेन कलता जरति मनसा माया का करन तंगो बरो सीता 10 दिन पर दिसने तुमक लाइने बाहाय लाइने से कुनो पर ऑप्शन सासा